फिनबाय हाग्रामा महिलायारि सार बिथाङा बेफोरबायदि स्टेटमेन्ट होनाङामोन माने জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত বিপেক দল হঠাৎ হিচাপে কোনো মানা নাই বা অবজেকশন কৰি পেলাই অহা নাই সাপোর্টহে কৰি পেলাই আইছো আমি কিন্তু बिसोर माने गावसोरनि प्रफिटनि थाखायसो एसटिआव फैनो नागिरो आरो बे प्रफिटनि थाखाय एसटिआव फैनो नागिरनायखौनो माने सापर्ट होनाय नुनो मोनो लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों दिनै जों रायज्लायगोन जायबा हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनि बर' हारिखौ फानना जानो नागिरदों नामा बेनि सायाव गोबां मानसिफोरनि सोंथि मानो होनना बुंबाथाय जायबा 6 जनगोष्ठीया दा एसटि नागिरनानै फैदों एसटि डिमान्ड खालामनानै फैदों बेनि सायाव हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदों जे जायफोरबा 6 जनगोष्ठीया एसटि नागिरना फैदों बेखौ जों सापर्टसो खालामदों बेनि सायाव जों बुंनो थाखाय माने जेबो अबजेक्सन होआखै आरो बेनि सायाव बुङाखै माने बिथांमोना मोजांसो मोनदों आरो सापर्टसो होनो नागिरदों माने आरो होबोगासिनो दंबो होननानै बिथाङा बुंदों गावनो এটা এসটিত আহিম ট্রাইবেলত আহিলে ভাল লাগিব আমাৰ মিডিয়া সকলো খুব ভাল লাগে এনেকুৱাটো ট্রাইবেল 6 জনগোষ্ঠী ট্রাইবেল ভাৰত চৰকাৰে দিবলৈ গৈ আছে ইয়াত খবৰ লগা আমাৰ একো নাই বিটিসি হিচাপে আগতেও আমি এনওসি লিখি দিছে আৰু যদি নতুনকৈ লাগে আৰু আমি লিখি দিম बेनिफ्राय भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो बुंनानै नै गोबां मानसिफोरानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बे खोथानि सायावनो गोबां मानसिफोरानो गोबां बर'फोरानो खुद्रिसारनाय ओंखारदों मानो होनना बुंबाथाय नों जुदि माने एसटिखौथ' हाग्रामा महिलारि सार बिथाङा होनो हाया थेवब्लाबो माने सासे मिनिस्टारा सासे चिफनि खुगानिफ्राय जुदि बेफोरबायदि राव ओंखारोबाथाय बे गोबां पावारफुल बेफोरबायदि माने उत्साह होनाय जायो मानसिखौ माने मानो होनना बुंबाथाय सासे मिनिस्टारा जुदि बेफोरबायदि खोथा बुङोब्लाथाय गोबां माने गोजौआव लेभेलाव फैयो आरो बिसोरबो जों गरम जानानै फैयो मानो होनना बुंबाथाय सासे मिनिस्टारानो बिदि बुंनो हादोंबा नाथाय मोनसे खोथाया बेबो राइट्स जायबा हाग्रामा महिलारि सार बिथाङाथ' एसटि होनो हाया डाइरेक्ट माने सासे सानै मिनिस्टारा होनो हाखाया बेयाव गोबां पलिसि दं आं जायखौ आं नोंथांमोननो मोजाङै एक्सप्लेन खालामना होदों माने बै मोनसे भिडिअजों नोंथांमोनहा गोबां मानसिफोरा नायाखै मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनांगोन जुदि एसटि जानोब्लाथाय बेखौ आं मोजाङै बुजायना होदोंमोन गोबां मानसिफोरा नायाखै खोमा नायबानो जाबाय दाखालि बावैनि भिडिअखौ अब्लानो नोंथांमोनहा बुजिगोन सो जाहैबाय दा गोबां मानसिफोरनि साननाय बायदिब्ला जाहैबाय दा मानो होनना बुंबा बेखौ सानखानांगोनबो जुदि बाइचान्स बेफोरबायदि सासे सानै मिनिस्टारनि बुंनायनि गेजेरजोंनो जुदि आरो खोथाखौ माने बोखांना होनाय बायदि जायोब्लाथाय हाग्रामा महिलारि सार बायदि मोना माने बेफोरबायदि खोथा बुङोब्लाथाय माने बोरैबा बाइचान्सआव एसटि मोनफ्लांबायबाथाय जुदि बैसोर 6 जनगोष्ठीया अब्ला नोंथांमोना सानना नायबानो जाबाय बेयाव पलिटिक्स राइट्सबो मोनगोन बिसोरो माने एमएलए एमपि सीटबो गेलेनो हागोन आरो लोगोसे लैंड प्रोटेक्शन हानिबो मेन प्रब्लेम जाना फैगोन जायबा माने नन ट्राइबल मानसिफोरा एसटिनि हाखौ बायदोंना किन्तु बेफोर बायदोंब्लाबो बे लिगेल हिसाबै नङा बेखौ सरकारि लिगेल हिसाबै नांफिननानै जायबा एसटिनि हाखौ बायदों बेखौ माने दिहुनना लाफिननो हानायनि दा क्षमता दं आरो नाथाय जेब्ला बिसोरो एसटि जागोन ना अब्ला नों बे हानि प्रोटेक्शनखौबो नोङो दा एसेबांखिनि माने गुरै जाना फैगोन आरो बयबो एसटि जायोब्ला बयहाबोथ' मोनसे राइट्स थागोन ना बेनि गेजेरावनो दा आरो एमएलए एमपि गेलेनो गोनांबाथाय बिसोरो एमएलए आरो एमपि सीट दंना बेयाव जुदि बिसोरो भट गेलेनो गोनांबाथाय बिसोरनि मानसियाबो ओरैनोबाबो बुरजाखा जोंना जेसेबांखिनि मानसि दं बेनिफ्राय बिसोरना डाबलखा नोंथांमोना बेयावबो सानना नायबानो जाबाय आरो बिसोरनि मानसियानो जाहैजोबगोन आरो जोंखौ माने फेजेननायाव गोबां माने एसटिखौ फेजेननायाव गोबां इजि जानानै फैगोन आरो बिसोरो एग्जाम्पल हिसाबै आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनानै होनि जोंनि आबै आबौमोननि समाव न'सेयावनो 50-40 बिगा हायाथ' दंखायोमोन माने बै समाव आरो जों दा जेरैबायदि खोनानो मोनो जोंहानाव इसिबांखिनि बुरजा हा दंमोन नाथाय जायबा बे समाव गोदान बयबो हादान जानाय सममोन नालाय आबै आबौमोना माने फार्स्ट फैनाय समाव गोबां हा दंमोन 40-50 बिगासो दंमोन किन्तु दुसरानिफ्राय मानसि फैयै मानसि गोदान फैयै जोंनि आबै आबौमोना मा खालामदों दाबखासे दाबखानै जौनि थाखायनो माने बिसोरनो हाखौ 10-15 बिगा होनानै होदों आरो राननानै होदों आरो बे समाव एसेबांखिनि हा मा खालामनो एभेलेबल हा मा खालामनो एसेबांखिनि आबै आबौमोना माने बिसोर सानाखै जे जों दा बे हाखौ प्रटेक्ट खालामना लाखिबाथाय जोंनि उनाव फैनो गोनां फिसौफोरा
जायबा फिसानि फिसा बिसोरो माने गोबां माने मोजां जागोन मोनसे मोजां लामाजों माने आवगायलांबाय थानो हागोन मोनसे लेभेलावनो थांबाय थानो हागोन बेखौ सानाखै नाथाय रानलाबायनानै होबाय होयै दिनै सानना नाय नोंथांमोना एगजामपोल हिसाबै जोंहानि आफा बा दा बिसोरनि दिना थांबाय खिन्थु दा जोंनि समाव मा जाहैबाय जोंनाव बारा हायानो गैया 4 बिगा 5 बिगाल' थायो माने आगोलनि आबै आबौमोना माहाजोनब्लाबो दा जोंनाव 4 बिगा 5 बिगा बिदिल' गोबां मानसिफोरानो बे खोथाखौ दासिमहालागै बुङो आरो दा 4 बिगा 5 बिगाल' दं दा बेनो मेन खोथाया बेनो जुदि दा 6 जनगोष्ठीखौ जों दा एसटी लानायाव होबथानो नाजायाब्लाथाय जुदि बाइचान्स बिसोर एसटी मोनबाय बायोब्लाथाय उनाव दाथ' जों थिगानो दं होननानै सानना ला किन्तु जोंनि उनाव फैनो गोनां माने उननि जेनेरेसन मानसिफोरनि थाखाय गोबां जोंनि बर' हारिनि माने जेनेरेसन उन्दैफोरनि थाखाय फैनो गोनांफोरनि थाखाय गोबां माने गेदेर प्रब्लेम जानानै फैगोन आरो दा जुदि 6 जनगोष्ठीया मोनोब्लाथाय मानोना बयबो डिभाइड जालांजोबगोन बेयाव राइट्सआ बयनि आखायावबो फैगोन एमपि एमएलए बेफोरबो फैजोबगोन हानि प्रटेक्शन लेन्ड प्रटेक्शन बिसोरबोनि आखायावबो फैजोबगोन अब्ला माने जोंनि बर' हारिनि माने पावारा जोबोर खम जानानै फैगोन आरो जायबा उनाव फैनो गोनां बिसोर गथ'फोरनि थाखाय जोबोर खम पावार जानानै फैगोन जोंनि बर'फोरा बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि बे स्टेटमेन्टनि सायाव गोबां मानसिफोरानो माने खुद्रिनाय नुनो मोनगासिनो मानो होनना बुंबाथाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो मानि थाखाय बे खोथाखौ बुंदों बे खोथायाथ' जाहैबाय जायबा बिथाङाथ' दा चिफ जाना दं बिथाङाथ' माने इलेक्सननि थाखाय माने बेफोर खोथाखौ माने गावनि भट बेंकनि थाखाय इउज खालामदों बेनि गेजेरावनो गबिन्द बसुमतारी सार बिथाङा 2021 मायथाइनि फेब्रुवारिनि 13 तारिख खालि मोनसे खोथा बुंदोंमोन जे भारत सरकारा जुदि आदिबासीफोरनो एसटी होयोब्ला बिटिसि सरकारनिफ्राय जेबो हेंथा गैया होननानै बिथाङा बुंदोंमोन बे स्टेटमेन्टआबो गोबां भाइराल जागासिनो दा साननैसोनि गेजेराव आरो 6 बोसोर आगोलावनो माने 2019 आवनो मोनसे खोथाखौ माने प्रमद बर' सारा बुंदों जे माने जायबा एसटी होनायनि हेंथायै बुंदोंमोन आरो बिथाङा नोंथांमोना भिडिअखौ आं एसे होनानै होगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेखौबो IAS IPS सबसे बेছি আছে যদি অফিচার আছে যদি ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ এটো হল আহোম গতিকে সেই আহোম জনগোষ্ঠীটো আৰু যিসকলৰ ভাৰত স্বাধীনৰ আগত আৰু পিছত প্ৰত্যেকটো বিধানসভাত আজি তেখেতসকলৰ মন্ত্ৰী আছে মাজে মাজে CM আছে এই জনগোষ্ঠীটোক যদি আজি কোনবা হাজঙৰ লগত কোনবা যদি ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠীৰ লগত ৰাখিব বিচাৰে এই জনগোষ্ঠীবিলাকৰ অৱস্থা কি হৈ যাব আজি চাব লাগিব আজি যদি পুঠি মাছৰ লগত যদি ডাঙৰ বৰালি মাছবিলাকক খুমাই দিয়া হয় পুঠি মাছ জানো বাচি থাকিব আজি তেনেকৈ এটা অৱস্থা दा खोथाया गिदिं गिदा बेनो फैफिनबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा बेफोरबायदि स्टेटमेन्ट होनाङामोन माने जोंनि बर' हारिनि थाखाय माने गोबां खहा जानायनि स्टेटमेन्ट होनाङामोन दा मोनसे समाव हाग्रामा सार महिलारि बिथाङा बुंदोंमोन जेब्ला बिथाङा माने बिएलटिनि लिडार मोखां महरै जाना फैदोंमोन बे समाव बुंदोंमोन जे जोङो बिना शस्त्रजों मालाबाबो शान्ति मोननो हानाय नङा आरो बे खोथाखौ मानि थाखाय बुंदोंमोन जेब्ला जोंनि बर' हारिया गोदोसोनानै थांगासिनोमोन आउटसाइडनिफ्राय मानसिफोर फैयै माने जोंनि जायगायाव दखल खालामगासिनोमोन माने जोंनि बर' हारिनि सिनायथिनि थाखाय आरो जोंनि बर' हारिया माने गोदोसोनायनिफ्राय दावखोबोनो थाखाय बिथाङा माने मोनसे समाव हाथियार दैखांदोंमोन आरो बर' हारिनि थाखाय नाथाय दा नुनो मोनबाय जे बिथाङा माने गावनि भट बेंकनि थाखाय गाद्दिनि थाखाय माने गोबां बिदिनो उल्थां पुल्थां खोथा बुंनाय नुनो मोनगासिनो माने गोबां मानसिफोरनि बे सोंथि आरो गोबां मानसिफोरा दा बेनि सायाव माने गोबां बायदिसिना खोथा रायलायगासिनो बेखौ जों नुनो मोनगासिनो एसटीखौथ' ओरैनो मोनखाया मोनबा क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनो हाबासो बिथांमोना एसटी मोनगोन जेराव माने बिथांमोना आगोलनिफ्रायनो खेबसे रेजेक्ट जानानै फैदों नाथाय दा बिथांमोना आरो खेबसे एप्रच खालामबावदों आरो दा मोनगोन मोना बेनि उननि खोथासै जिखि जादोला बेयावनो गोबां गरबर जाना दं मोनगोन मोनाया उननि खोथा खिन्थु जायबा आगोलाव खोथा गोबां बायदिसिना बुंनाय नुनो मोनदोंना बेफोरनि सायाव न' एसटी न' भट बेफोर खोथाखौबो बिथांमोना बुंगासिनो दंखायो लोगोसे दा जायबा बिथांमोना एसेबांखिनि एसटी नागिरगासिनो दं बेनि गेजेरावनो बिथांमोना जोंनि एसटीखौबो गाज्रि मोनो जायबा आदिबासी बा 6 जनगोष्ठीया जोंखौ गाज्रि मोनो मानो होनना बुंबाथाय बिसोरो मैया दाखालिसो मोनसे केस जानानै थांदों बे केसा जाहैबाय जायबा बिसोर गावसोरखौ गेदेर हारि होननानै सानोना गेदेर हारिनि मानसिफोरा आरो जोंनि फिसा हारिखौ जायबा गेदेर हारिनि सासे फिसाजोआ जोंनि जायबा उन्दै हारि एसटी हारिनाव बिहामजों थांनो गोनांमोन स' बेयाव मा जादों खोथाया जाहैबाय बे मैया दाखालिनिसो खोथा जायबा माने गेदेर हारिनिफ्राय हरगोन नालाय बिसोरथ' हाबा खुंनानै हरनो नागिरदोंमोन नाथाय जायबा हाबा खुंनायनि न'आव माने रावबो फैदिया बिसोर हाबाखौनो जानो फैदिया मानो थाखाय
एसटिनो फिसाजो गथाय हरनो नागिरनायनि थाखाय बेफोरबायदि आरो बेसेबांखिनि मुगैयो दाबो बिसोरो जोंखौ आगोलनिफ्राय मुगैयो दासिमबो मुगैयो खिन्थु बिसोर गावसोरनि प्रफिटनि थाखाय जोंनि एसटिआव फैनो नागिरो बिसोरो खालि प्रफिटनि थाखायल' बाखि जेबो नङा दासिमबो मुगैनायाथ' जों जोबखायाखैनो आगोलनिफ्रायनो खिन्थु बिसोर माने गावसोरनि प्रफिटनि थाखायसो एसटिआव फैनो नागिरो आरो बे प्रफिटनि थाखाय एसटिआव फैनो नागिरनायखौनो माने सापर्ट होनाय नुनो मोनो दा आङो भिडिअखौ फोजोबदोनोसै बेनि आगोलावनो मोनसे खोथा बुंनि दा जोंना माने हाग्रामा महिलारि सार बिथांनिथ' गोबां सापर्टार दं दा जेरै जोंबो दा आंबो मोजां मोनो प्रमद बर' सारखौबो हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो नाथाय मोनसे खोथाया बे जे बिसोर माने माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्लाथाय बेयाव जों सापर्टारब्लाबो खोनासंनो हानांगोन आरो बेनि जुदि एगेन्स्टआव सोरबा खोथा बुंब्लाथाय माने जायबा हाग्रामा महिलारिनि सायाव खोथा बुंबाथाय आरो प्रमद बर' सारनि सायाव खोथा बुंबाबो प्रमद बर' सारनि माने सापर्टारा खोनासंनो हानांगोन नङाबा नोङो बेयो मालाबाबो नों निउट्रेलाव गैया नों बे जुदि बेफोरबायदि खोनासंनो खोथा हायाब्लाथाय माने नोङो वान साइड आरो बे खोथाखौ नों मिथिना लाखा नोङो सानैनि सायावबो नोङो मोननै साइडआवबो खोथाखौ खोनासंनो हानांगोन अब्लासो नों निउट्रेल होननानै सानना लागोन गोबां मानसि कमेन्ट खालामनो फैलायगोन उल्थां उल्थां मोनसे साइड जानानै खिन्थु माने राइट बा राइट रं बा रं बे खोथाखौ नों माने खोनासंनो हानायनि खेमथाबो थानांगोन मोनसे सापर्टार जादोंब्लाबो बे खोथाखौ आं बुंनि माने गोबां मानसिफ्रा गाज्रि मोननाङा माने समायाव बुंनोबो गोनां जायो आरो समायाव नोङो माने मोजांबो बुंनांगोन गाज्रिबो बुंनांगोन बेथ' थाखायोनो जेखि जादोला भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनबायब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना आंनि फैनो गोनां गोदान मोनसे भिडिअखौ थाबैनो नुनो मोनो